बे बोथोरनि फोरबो आरो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो गामि ओनसोलाव रायजो जानाय बर' माहारिया सोदोमस्रिनि जागायजेननायनिफ्रायनो जोङो बे बोथोरनि फोरबोखौ फालिबोदों हिसाबै आरो बोथोरनि सायावनो सोनारनानै रायजो जायो। जोंनि गायनाय फुनाय मोसानाय मुसुरनाय गासैबो जोंनि जे हारिमु बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि आबादारि जाय आबाद मावग्रा जायफोर नङाब्ला जोङो बोसोरसेनि ओंखामखौ मोनजाया, बे साफ्रोमबो जोंनि आबाद मावग्रा जोंनि आबादारि बिदा फंबायमोनहा जाहाथे साक्सेसफुल जायो, जाफुंसार जायो, बिनि थाखाय आङो आरज गाबदों। जोंहा बावैसो मेट्रिकनि रिजाल्ट होबाय, हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होसिगोन। जोंनि फरायसाफ्रा गोबां मिजिं लानानै गोबां सिमां लानानै जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफाया न'खरनि मानसिफ्रा गारजेना बयबो गिदिर गिदिर मिजिं लानानै गथ'फोरखौ खस्थ' सहायनानै फरायहोदों। जोंनि फोरोंगिरिफ्राबो गोसो होनानै फोरोंदों। बे साफ्रोमबो फरायसाया जिउआव साक्सेस जायो, जाफुंसार जायो, बिनि थाखायबो आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों। जोंनि समाजनि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोर, जोंहा फोरोंगिरिफोर, समाज सिबियारिफोर, हारिमु सिबियारिफोर, गेलेग्रा जायफोर जोंहा स्पर्ट्सआव गुबुन गुबुन हाबाफारियाव दैदेनगिरि बाहागो लागिरि बिथांमोन, धोरोम गुरुफोर, बयनिसिमबो आङो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय आरो मोजां सिबिनायखौ आं बावहरदों। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समनिफ्रायनो एबा बिनि सिगाङाव जेला गामियाव दङमोन, बै समावबो जोङो बैसागुखौ मोजाङै रंजाबोदों। आरो बै समनिफ्राय माहारि आफादाव खामानि मावनाय समसिम गोथौनिफ्राय गोथौ जोंनि हारिमुखौ, जोंनि सोदोमस्रिखौ बुजिनो थाखाय नाजाबोनाय जादों। आरो बेखौ जेसेबां बुजिदों एसेबां जोङो इमोसनेलि, जोङो आबेगिक भाबे बेजों गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमोन्दो लाबोदों। आरो दिनै आङो माहारि आफादाव गैयै समनिफ्राय फैनानै गुबुन गुबुन बैसागु फालिनायाव, बिहु फालिनायाव सासे राजखान्थिनि मावथि हिसाबै बाहागो लादोंब्लाबो दा बेखौ एंगारनो हायैनि थांनाय बोसोरथामसोनिफ्राय आं न'आवबो फालिनाय हाबाफारि लादों। दिनै न'आव फालिनाय हाबाफारि लादों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय मोसागिरिफ्रा फैयो, बिसोरजों रंजाफानानै गोसोआव एसे रंजानायबो मोनो आरो थुलुंगाबो मोनो हारिनि खामानि मावनो। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा ओंथि गोनां बिबुंथि होगोन। क'क्राझाराव